Good morning जिराय गासिबो दिनै बे सिङाव बांग्राफोरनि दामोला फैयाखै नामा ओहो सार फैयाखै बेखायनोथ' सिरि दिनै नोंसिनि क्लासआ May I come in, sir? ओइ साला बेटाफोर नोंसोर मानो एफा लेट जाना फैखो माबा सार जों गामियाव दिनै हाबा दं ओमफ्राय हिनजाव गोदान लायग्राफोर थांनायखौ नायदोंमोन जों माबायदि देलायखो होननानै ओमफ्राय बासआनो गंथामखामोन सार ओमफ्राय विंगार गंसे फिलाप जाजोब्बाय ओमफ्राय आदसा बेटाफोर नोंसोर होनबा हिनजाव गोदान लायग्राफोर थांनायखौ नायबोदों ए हाबबोदो फिसाफोर हाबबोदो औ दे जिरायदो गाव गावबागावनि सिटाव आया ओइ आंसो जिरायनो थिननांगौ नोंलाय मानो होनखो माबा सार नों दाखालि आंखौ बुंदोंमोन ना माखासे खामानिखौ गाव गावनो मावना लानांगौ होननायखाय बेखायनो आं नोंनि खामानिखौ मोनसे आवगायना होबाय सार दे जिरायजोबदो गासिबो हाजिरा लानोसै आं रल नाम्बार 1 सार बियो फैयाखै मानो फैयाखै बेलाय सार बिसोरना दाउला खासि मासे दंमोन गिदिरथारमोन मैया सोरबा लामानि मानसिया बाइकजों दाउला खासिखौ होख्रेमलांदों ना मा होनो ओमफ्राय दाउलाया थैबाय बेखायनो फैयाखै आया दाउला खासि थैनायजों गाव स्कुलाव फैयैजों मा लेनदेन दं बेहालाय सार आं बुंनोसै मैया बेना बे बाइकजों होख्रेमलांजानाय दाउला खासिखौ गोदादों बे मानोना बिस्रा रावबो गैयाना गोदाना होग्रा आरो अरखम मोजां हांबाय बे आरो स्कुलाव फैबा जोंखौ जाहैजानो गिनानै फैयाखै बियो सार ओइ मा गोदाव सोराव बुंलाबायो नोंलाय बेरे फुंजानि आंखौ रागा दाफोजोंखा ओरैनो जोंनानै फैखादों आं दे रल नाम्बार 2 फैयाखै बेबो सार आरो बेहालाय मानो फैयाखै बेना बिफाया मैया मोनायाव जौ लोंनानै बिमाखौ बुदों ना मा होनो ओमफ्राय बिमाया रल नाम्बार 2 खौ लानानै गावनि न'आव लाना थांबाय ओमफ्राय मालाय रल नाम्बार 2 आ मजायानो मजा आरे ओइ मालाया न'आव दावराव दावसि जाबाय आरो नोंहा मोजायानो मोजांसो मोनदों नङा सार मालाय हिनजावा बिफाखौ गारना न'आव थांबाय नालाय मालाय बिफाया हिनजाव गदाय लाबोबाय मालाय रल नाम्बार 2 आ बिमा गोदान मोनबाय मोजायानो मजा मोजा रल नाम्बार 3 फैयाखै बेबो आरो बेहालाय मानो फैयाखै आंलाय मा मोनथिगौ आं गासिबनिबो थिखा लाजोबदों नामा खोन्थानो बवा दस्राफोरनिखौ मोनथिजोबो बिनिखौ मोनथिया नामा मोनथिनायालाय बिनिखौबो मोनथियो नाथाय आंहा बेजों लोगो मिलाया खाथिसो आं बेजों सिरि थादो रल नाम्बार 4 बेबो गैया सार अबाव थांदों बेलाय बियो हिनजाव गोदान लायनायाव थांफादों गावनि बेगखौ गालांनानै बिनि बेगा बैलाय बेनो आदसा होमबा बियो बिनि बेगसो आंनि खाथियाव लाबोलाय ओहो सार हानाय नङा मानो हाया बेलाय आंनो दायथ' होलांदों बियो गावनि बेगखौ नायनो थाखाय आदसा नों बिनि सोमसासो होनबा मालाय बेहा हाबायाव गोथाव मोनजाबोसिगोन नोंहा खिखौ जानो थिनबा जादो ओमफ्राय नङा सार बेखौ आंसो थिनहरखादों हिनजाव गोदाननि बिनानाव गुफुर गावदां सासे दङनो बिनि नाम्बार लायनो आंसो थिनहरखादों आं नोंनि बेगखौ नायगोन नों हाबा जाथावथाव हिनजाव गोदाननि बिनानावनि फन नाम्बारखौ लाबो होननानै आदसा बिदिसो होनबा गथ'नाया र' फन नाम्बार नांगौ नोंनो दे बाद होदो हाजिरा हुजिरा आं दा खालामसै टाइमासो थांगासिनो नै आदसा खावब्ला दे बुं सिंह आरो एन्जरनि सल'बाथा दहायनिफ्रायनो सिरि थागासिनो नोङो मा जादों माबा सार आंना गोसोआनो बाव गैया अबावथ' दं नोंनि गोसोआलाय अबावथो गारबोयो आंनि गोसोआ दहायनो बे हिनजाव गोदान लायनायाव बासजोंसो थांफादोंमोन हिनजाव गोदानजों फैफानाय लोगोफ्रा खम साइस जागोन बे आइयै सानबाबो सानख' हायासै आं आहाहाहा थोद साला बेटा स्कुलाव फरायनो फैनाया गोसोखौनो लाबोफायाखै बियो मालाया स्कुलाव फैबा खाथा फावथेन कार पेन्सिल बावबोयो बेना माबा गोसोखौनो गारबोयोसो दे बुं सिंह आरो एन्जरनि सल'बाथा ओइ मामोनलाय सल'बाथाया मा जायोमोनलाय थोद जाम्बा दालाय जों गोदो क्लास 3 आव बड'आव मोनबोनायालाय बावबाय बे एफा गोबावनिखौ गोसोआव थाबावबाय ओइ सालाफोर मा बेदें बुदुं जागासिनो नोंसोरलाय दे खावला बुं द' माबा एन्जरा एसे फिसा साइज सिंहआ गिदिर साइज आरो खोमोनाबो जामफावफाव एन्जर सिंहआ माबायदि सोङाखै आं सल'बाथाया मा अ आइ सि सिंहआ सोरबा सिखारिजों जालाव फासिबाय ओमफ्राय एन्जरा फैनानै सिंहनि जालखौ अरसिबाय नायुम होनलायनाय ओमफ्राय सिंहआ आजाद जाबाय एन्जरा सिंहजों जाजाबाय थिग बे समावनो सिखारिया फैनानै सिंहखौ बुनानै सार्कासाव लांबाय मरेल इज दानि जुगाव रावखौबो फोथायना लाब गैया
Tot salah siwa bangra आं नोंसोरखौ बिदि फोरोंदोंमोन नामा आंनि मान सनमानखौसो जाजोब्बाय नोंसोर आखाया थिखो आरो गसं जिरायनो मोना नों दिनै दे सोमला नों फुटबल मेट्सनि सायाव एसे बुं फुटबलनि सायाव ना सार दाखालिनि सम जेब्ला ISPL जादोंमोन आं आरो आंनि लोगोफोर जों ज' क'क्राझाराव ISPL नायनो थांदोंमोन थिग बे समावनो मोननैबो टिमा रेडि जाबाय रेफ्रिमेनाबो रेफ्रि सुयो थिग बे समावनो नोगोद अखा बारहुंखा हाना होबायलै ओमफ्राय जोंहा टिं क्लाब ओमफ्राय खावब्लाया मानसियाथ' गुन्दाखा नालाय नोजोरानो बबेथिंबासो बेना बेस्रा प्लेयार्सफ्रा अखायावनो जि गेलेसोमबाय ओमफ्राय दाना हायाबो दै जाजोब्बाय ओमफ्राय दैया जों गामि लोमफैजोब्बाय न' बां लोमजोब्बाय ओमफ्राय जों फैफिनबाय लामायाव जि ओंखाम उखैबाय दाना ओंखाम उखैनानै हटेलबोथ' गैला मोनाबायमोन नालाय धाबायाव हाबनो नागिरबाय धाबायाव फिलाबजोब ओमफ्राय जों रसा नांनानै फैफिनबाय आं नोंनाव मा सोंदों नों आंनो मा खोन्थादों मा थाबा ओइ फाग्लाफोर हिनजाव गोदाना सफैबायनो हिनजाव गोदान लायग्राफ्राबो सफैजोब्बायनो फैद' फाग्लाफोर फैद' है बरिया मानिया जासिजोबनांगौ जै हिनजाव गोदाननि जै हिनजाव गोदाननि